गुवाहाटीयाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन फारसेमा खिथालाय देलाय ओमफ्राय हा क्लास 12 बबे कलेजाव फरायो हा ओमफ्राय गामिया फुटबलजरा बेसेबां जाखो बे गुवाहाटीयाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा बे बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बिनिफ्राय गुवाहाटीयाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ फिसा माबा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिथा दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों माला थांगोन हा डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गाबोननि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नों मोनथिना मोनथिया गामिनि हा दे खिथा सोर नोंखौ सोर लेंहरा मोखा थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लेंहरदोंमोन नोंखौ हा माथो बेसेबां होगोन होनदोंमोन हा जायगायाव हटेलाव थानो होननानै लेंहरदों आरो हा सोर लेंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो दे फार्स्टमा खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा दे खिथा दे खिथा आंनि नामा जुनालि बिफानि नामा कलि ओमफ्राय नामा बेसेबां हा आंनि नामा जुनालि ओमफ्राय बिफानि नामा कलि बिमानि नामा मुस्रि आं काजलगावनि आं गुवाहाटीयाव बेरायनो होनना सोलोंगासिनो दङ ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबनै जाखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहाखौ फानबाव हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा फंबाय मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो
5,000 10,000 आवनो बुझिबाय ना 5,000 10,000 आव नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 आव थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथो हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैखौ सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा हा गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा एक्सन डिबि सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिथा दे मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा हा गोसा नों बेबो मोनगोन बे मोनगोन थगायग्रा थांना थाङाखै खिथा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोर ना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12टा 1टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्सन डिबिफ्रा हमनानै मोनो गासैखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायनांगोन बेखौ हरनि 12टा 1टायाव एक्सन डिबिनि अपारेसन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे चेनेल दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो